बया गोजौ गाखोबोबाय आरो थांबावनो दंबावो बुहुद हेलो गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बे गेरेमसा दैमारि चैनेलाव नोंसोरखौ गासैखौबो बरायनाय थाबाय जों दिनै बेरायनो थांनायदो माने लोगोफोर दंबो आरोना दा खालि आं न'निफ्राय ओंखारग्रोदो खालि ओमफ्राय लोगोफोर लामायाव पिकआप खालामगोन स' ओमफ्राय जों बेरायनो मायाव थांनाय जागोन जेबो सिलेक्ट खालामथ'नाय जायाखै लकेसनखौ दा नोंसोरसो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मिथिग्रोलांबाय खिन्थु आंथ' दाबो मिथियाखै लोगोफोरखौ लोगो हमनानैसो मायाव थांनाय जागोन बेखौ रायलायनानै थांगोन स' नोंसोर भिडिअखौ नायबाय था जोबजासिम गासैखौबो देखायजोबगोन स' लेट्स एक नाम्बाराव होबाय सलायबाय माथिं ओमफ्राय नङा एबार जों दा मोनफैबाय निकासि सकआव नों लाखिनानै दं जों दा थांनाया जागोन मैना फुख्रियाव माने रावबो थांफेराखै माने सासे लोगो थांफेरदों ओमफ्राय बाखि जों थांफेराखै नालाय बेखायनो मैना फुख्रियाव थांनायदो दिनै नोंसोर नायबाय था मैना फुख्रिनि नाजाराखौ एबार जोंनि गारिया हाजो सायावसो गाखोबाय बिराद गोजौ माने लामाया स' लामा गोजौखिनि जाहांबाय थानांगौ माने गारिया खारा जालदो फाइनालि जों मैना फुख्रि मोनफैबाय आरो गोजौ गाखोलांबावनांगौ नैबे जा दा जों गारिखौ फैनानै नैयाव बे लाखिफैबाय बेनिफ्राय आरो इजा थांनो हाया आरोना गारिखौ स' इयाव लाखिनानै ओमफ्राय थाबायना थांनांगौ ओमफ्राय निजा नाहर जिबायदि गोथौ नाहरनाय फुरा पाहार माने हाजो बर'आव बेजा गाखोलांबावनांगौ बुहुद गोजौ बया गोजौ इखिं फुरा जायगायाव मोननायाव लागै मेंजोबखागोन माने बया गोजौ ना जाबावगोन ना हाला दख इखिनिखौनो बेलेग जागादो खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम फैदो ना सिरियाबो मोजां मोनना बेखौ सारनानै नायबा बेसेबां खस्थ' बानायदो यालागै माल लाबोनाय धेमालि बेफोरखौ लाबोनायफोरा जाबावगोन ना ओरैबा माखो बया गोजौ गाखोबोबाय आरो थांबावनो दंबावो बुहुद बेसेबांबा गोथौनिफ्राय गाखोबोबाय बया मेंग्लिजोब्बाय ओमफ्राय आरो दा नै जोबाखैयानो माने आरो थांबावनांगौ सेस आरो दिनबा अबस्था गैला मानसिफोरा गाखोनानै गस्ला खोजोबनो गोनां जाबाय गासिबो बा नायहरनिसिं एखेबारे किबाके फै मोनफैमारबाय आरो ना मोनाखैलै मोनबायना हय लाइन दंबावलाय दख इमान गोजौआव लाइट जोंबावलायदो बा नैबेथिं नाहर लोगोफोर बा जोमै खोबजोब्बाय माथो जेबोखौनो नुवा साननिफ्राय माने बा गुफुरल' नुयो जेबोखौनो नुवा थारैनो जों लोगोफोर मोनफैमारबाय आरो ना बारा गैलाय बाहायल'सै नावमान थांबानो गैला आरो मोनथारबाय जोङो मन्दिरखौ माने आं सानसे फैफेराखैमोन ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरो ना स' बेखायनो माने जों मोना फैबाबो फैथारनायसै माने खनसेबो नुयैखाय दा थांनानै माने मोनफैबायानो नै नायनोसै माबायदि मन्दिरखौ दिनैथ' खुलुमनाय जाखाला मानो होनबा जों बुहुद बेला जानासो फैबाय नालाय स' ओरैनो नायनानै थांसै आरो दिनै स' नोंसोरनोबो आं देखायनोसै मा नुयो मा दं मा गैया सायाव नायबायल' था भिडिअखौ जोबजासिम मोनफैमारबाय दे खिन्थु किबाके नैबेनो लोगोफोर मन्दिरा बेनो नायनानै ला मोजाङै आं दा मोजाङै देखायबावगोन नोंसोरनो दासो जास्ट मोनफैदो बेनो मन्दिर बेनो बेनिफ्राय मा दंबावो आरो बै जा एबा न' बानायनानै दोनदों ओमफ्राय नैबे जनो हानाय जायगा खालामनानै दोनदों मानो होनबा बुहुद गोजौ गाखोबोनांगोन ना मेङो स' बेखायनो जनो हानायनि मोनसे जायगा बानायनानै दोनदों बेवहाय फुख्रिया आरो नैबे जा दंनो दा नायहैगोन बेनो मन्दिरा नायनानै ला लोगोफोर बेनो ओमफ्राय नैयावबो मन्दिर दं नामा बेयावबो मा मिथिया मोजाङै नाय ओमफ्राय नैयाव माबा मोनसे लिरनानै दोनदों स' बेखौ नायबानो जाबाय नोंसोर लोगोफोर बेनो आरो नैबेनो फुख्रिया नैबेनो नायनानै ला मोजाङै मैना फुख्रिया बेनो बेनि दैया मालाबाबो राना ओमफ्राय बेवहाय माने गासैबो ओइ हाजोनि जिब जुनारफोरा बेयाव दै लोंफैयो आरोना बेवहायनो लोंफैयो बेनिफ्राय मा दंबावो मा गैया नायथिंदो हैद बा साथिं बान्दर बारलांबायलै दासो नै नुदों नुवाखै नोंसोर आंलाय नुगासिनो
मोजां नुनाय नङा नोंसोरो बुहुत बान्दर दङ माने फिसा फिसा बुहुत बान्दर दङ बेनिफ्राय बै जा माय लामा दंबावो बेखिं जों थांनानै नायगोन दा मा दं मा गैया नायनोसै नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनबाथाय दानो लाइक खालामनानै होखादो मोनसे ओमफ्राय आरो साबस्क्राइबबो खालामनानै होदो नायबाय था भिडिअखौ बुहुत बान्दर दङ आरोना बेवहाय फिसा फिसाबो दङ गेदेर गेदेरबो दङ दा जों बांसिन फिसा फिसा नुनो मोनगासिनो बेनिफ्राय नैबे जा थांगासिनो जों मा मोनो मा मोना सासे लोगो लांगासिनो बिथिं खोमसिजोब्बाय थेवबो साखिन थांगासिनो नायथारनो थाखाय मा दङ बया गोजौनि फख्रिया बेनो जाबाय बेनो फख्रि ओमफ्राय साखिन गाखोलांगासिनो नै बया गोजौ किन्तु बैनि मन्दिरा ओमफ्राय जोङो बै जा ओरै फैनानै ओइ फख्रिनि जिं जिं फैनानै नैबे जा गाखोबोदो ओमफ्राय नैबे जा साखिन थांनो नागिरदों आरो साखि थांनानै दसे नावमान जिरायनानै थांनोसै बुहुत हाजो सायाव गाखोबाय दिनै माने मैना फुख्रियाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ना माने जों बेला जानासो फैखादो बेनिखायनो मोना खोमसि नुजोब्बाय बेनिखायनो जों खोमसि नुदों माने बेला जाना फैनायखायनो थेवबो माने खनसे फैफेराखै नालाय फायनो होनना फैथारबाय आरो ना स' नोंसोर नायबाय था भिडिअखौ जोबजासिम इमान खस्थ' खालामनानै भिडिअ खालामदो बेखायनो नोंसोर नायजोबथार नैबेयाव खुलुमबाय खनसे शिब बाबानि फैसा खुस्रा गैयालै आंनियाव दोङो नोंनियाव आंनियाव गैया खुस्राखौ लानायानो जायाना जोंना सासे लोगोआ खुलुमनाय दे खुलुमदो हाजो सायाव दंफैयो बया खोमसि जोब्बाय माने खोमसि जाजोब्बाय फैनायानो लेट जाखादों नालाय ओमफ्राय दा बेयाव थाबाय थाबाबो हामनाय नङा बेयाव बुहुत जिब जुनार दङ ना बेखायनो थाबाय थाजाया थांनांसिगोन माबा गोसोम खारनाय नुबायनो गोदोरथार थाबाय थानाया बाथ्राया थिग जायाखै थांनांसिगोन जों दा फैनानै निकासिम फैबाय आरो ना निकासिन नैबे डलि फास्ट फुड एन्ड रेस्टुरेन्टआव हाबनायदो बुहुत मोनाबोबाय जों बेखायनो बेयाव हाबनानै साहा लोंनानै थांसै आरो न'आव लोगोफोर नोंसोर नैबे मेनुखौ नायनोबा नायनानै मालाबा हर निकासियाव फैयोबाथाय बेयाव हाबनानै जालांबानो जाबाय डलि फास्ट फुड एन्ड रेस्टुरेन्टआव स' बेखौ जों दा नायबाय थाला जों डाइरेक्ट साहा बिहरबाय ओमफ्राय साहा लोंनानै थांसै मोनाबाय बुहुत मोनाबाय माने बेखायनो थाबनो लोंनानै थांनोसै स' दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ खनसे बाजायना होबानो जाबाय स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो